हिन्जाव गोदाननि मा जायो होनदों? आङो बिमा जायो। जोंना नैबे हौवा गोदाननि बिफा खुलुमनाय खुलुमहरदोब्रा रायजोफोरखौ थांबाय नै दायो बाय। बाबा को बुलाए कन्यादान काय करू देते दो बाबा ने हिन्जाव निया बाबा खानानै बोरै फिनसे कन्यादान का बाबू तुम्हारा ऊपर में तुम्हारा तो राइट है हाँ बाबू फूल भरा दो तो बेलपत फूल भरा जाए हाँ मैं बेसिक तो देना किक टाइम कर है आपने को ओ स्वामी যদি না থাকে খবর জানাবো কারণ তোমার বডির মধ্যে স্বামীর 50% অধিকার আছে অর্ধনারীর হ্যাঁ তার কারণে তোমার দায়িত্ব আছে স্বামী যদি কাম করে না বুঝে ফোন করে যায় তুমি কম না করবে তাকে বুঝাই সুঝাই রাখবে ঠিক আছে सारो हाथ चलने का मन नहीं करता है अच्छा आप भी खा रहे हैं ढीला ढीला भाते ना खाए पतला भैया तो मुझे हाथ में दे दो
होनबाथ' बिसोरो हिनजाव गोदाननि गामिनि आरो ना ओमफ्राय हिनजाव गोदाननि मा जायो होनदों आङो बिमा जायो ओमफ्राय गामिया ओरैनो मा होनदों थुरिबारि थुरिबारि सेरफांगुरि थुरिबारि थुरिबारि सालबारि आरो नैबे माबाजों दतमा लाइनजों फैबा थेङाइगाव मोनसे हाब्रु थेङाइगाव ओमफ्राय जामानिया बै गोजौआ ओमफ्राय बे बिब' हिनजाव गोदाननि बिब' बियो नै हिनजाव गोदाननि बिब' ओमफ्राय आदैया मा जायो होनदों हिनजाव गोदाननि जोंसो बिहाव जागोनब्रा बिनि बिफाजों आंजों माने बिदा फंबाय आं बिमायं जाबाय औ बिमायं औ नों देरसिन जाहैबाय औ देरसिन आं ओमफ्राय नोंहा सासेल' फरायदों ना मोजाखै नैबो जाबाय हिनजाव गोदाननि आब' होनो दा माबायदि गोजोननाय मोनदों मोजां जाबाय दा औ मोजां जाबाय ना दे होमबा गोजोननाय थाबाय औ दे दायो बिदाय लानाय जाबाय आरो ना गेटआव माबायदि साजायदों हेपि वेडिं रथिन्द्र उइथ जासनानो नैबे जोंना नैबे आब'आ जाहैबाय हौवा गोदाननि बिमा आब' खुलुमहरदो रायजोफोरखौ खुलुमहरदो मालासिखो खुलुमहरदो मा बेयो जाहैबाय हौवा गोदाननि बिमा ओमफ्राय नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिबथै ओमफ्राय नैबेयो आबौ गामिनि बाहागि बिमायं जायो बेखौ ओमफ्राय ओरैजाय बिमायं बाहागि बेबो बिमायं ओमफ्राय ओरैजाय नै बिमानै ओमफ्राय ओरैजाय नै बिमानै फुजा होगासिनो दं आरो ना आरो नै जोंनि बेम ओमफ्राय नै हौवा गोदाननि बिदा बाहागि आरो बिदा ओमफ्राय नै ओरैयानो जोंना दायो नै हिनजाव गोदाननि न'खरनिया दायो हिनजाव गोदान माने हौवा गोदान लागानिफ्राय बिदाय लानानै थांसिगोन आरो ना ओमफ्राय दायो नै बिदाय लाबाय हिनजाव गोदाना दायो हिनजाव गोदाननि गामिनि रायजो राजाबो आलासि बिथांमोनखौ दायो बिदाय हरनानै दायो नै बिदाय हरनाय जाबाय आरो ना नै दायो थांसिगोन बिथांमोनहा जोंना नैबे हौवा गोदाननि बिफा खुलुमना खुलुमहरदोब्रा रायजोफोरखौ एसे नै जोंना आलासि बिथांमोनहा सफैनो हाबाय